बिसोरखौ जोबोद मोजाङै नोजोर हो जागोन सार दे मोजाङै डिउटि हो मोजाङै दै जागोन सार दे मोजाङै माव दै खामानिफ्रा जागोन सार गोख्रै गोख्रै माव फाइल दंमोन सार सिङाव लाबो सेंग्रा मा जाखो मा हारसिं हारसिं अ नोंबो बर' रोंगौ মই বৰ নহয় একচুৱেলি মোৰ ঘৰ বৰমাত একদম বৰৰ মাজত বৰৰ ওচৰতে মোৰ নাম আব্দুল টাউনৰ ওচৰতে মোৰ ঘৰ মই তাতেই থাকোঁ বাকী জেলাৰে কৈছে যে তুমি 2-1 দিনতে ৰিহা হ'বা তেনেহ'লে তুমি ইমান মন কিয় মাৰি আছা তুমিতো ফূৰ্তি কৰিব লাগে बेनोथ' जानाया जालांबाय आरोबाव उनाव मा जायो बेखौनो सानै सानै गाले गुजा मोनगासिनो दं आं তুমি জেল বাৰু কিয় আহিব লগা হয় তোমাক দেখি অপৰাধী যেন লগা নাই তোমাৰ কাহিনীটো কোৱাচোন মোক একবাৰ মোৰ শুনিব বৰ মন গৈছে बिमा बिफाफोरा गावनि फिसाफोरखौ लानानै बेसेबांबा गिदिर गिदिर सिमां नुयो नाथाय आं सासेल' फिसा हौवा जानानैबो बिसोरनि मेगनाव मोदैल' होबोबाय মোৰ শুনিব বৰ মন গৈছে কোৱা दे बिदिब्ला खोनासं बै समाव आं सासे कलेज स्टुडेन्टमोन मोनबाय दे ओंखारदो फैदो सरि सिस्टार बबेयाव नायनानै थाबायफालाय एक्सकिउज मी आथुरावनो ना सिख्लानोसो गोसो जानानै सोगावफ्लादों आरो नोंबोथ' आंजों सौग्रावदों ना हेल' मिस्टार बिलाइया सुवा गोग्लैयो एबा सुवा बिलाइयाव गोग्लैयो अब्लाबोथ' दायनिगिरिया सुवानो जाखायोना है जाबायलै आंलाय मा सु जालायखोब्रा एक्सकिउज मी बे गारिया सोरनि औ बे आंनिमोन बिनानाव भारा मारियो ना औ थाङो भारा मारिग्रा गारिखा बबेसिम थांगोन सान्तिपुरसिम बेसेबां लागोन सान्तिपुरसिम 700 रां होनांगोन बिनानाव दे बिदिब्ला थुदो दे बिदिब्ला गाखोदो बिनानावा बबेनिफ्राय फैदोंमोन अ आं बेंगलरनिफ्राय फैदों फरायनो दंहैयोमोन मास्टार डिग्री कमप्लिट खालामनानै न'आव फैबाय जोबोद मोजां जादों बिनानाव आंखौ बिनानाव बुङाब्लाबो जागोन जेसमिन बुंब्लानो जागोन आं जेसमिन दैमारि दे बिदिब्ला आं दा जायगायावनो NGO खुलिनानै गोरिब सुबुंफोरनि जौगानायनि थाखाय हाबा मावलांनो सानदों नोंनि साननाया गाज्रि नङा जोबोद मोजां जागोन आंथ' हारसिं हानाय नङा आंनो लोगोफोर नांगोन आदामोनहा आंखौ हेफाजाब होनो हागोन ना हागोन मानो हाया जानो आरो जोंहा बानायसो सासे दङ बेबो नोंखौ बे खामानियाव मदद होनो हागोन अ मोजाङानो जाबायना बिदिब्ला नैबे आंनि कार्डखौ लाखि आंनो फन हरनानै थाब लोगो हमनो नाजा जागोन दे बिनानाव जों थाबैनो लोगो हमनो नाजागोन
मा कालेक्सन जालायखोब्रा फंबायमोन कालि फुजानिलै आदा बेसेबांथ' लादों 50 रांसो होलांदो नोंथाङा थांदो फुजायाव फैदो आदा फैगोन दे फंबाय मानि मा फैसा खांनायखौ नोंसोरलाय कालि फुजानि आदा 500 रांल' हाबाब 500 रां मानि आं अबाव मोननांगौ जाखो नो नैबे 10 रांखौ लानो जायालै आदा जों साइकेलनिफ्रायनो 50 रां खरि लायो नोंथांनियाव गैयाब्ला बै मेडामनियाव दङ दे नोंसोर गाज्रि मोनाब्ला आं फंसे बाथ्रा बुंनि जों मिथिया माबाफोर बुंनो दंब्ला बै बसनाव बुं बस माबा बुङोनो नोंसोरा बोसोराव मोनबेसे फुजा दङ बोसोराव माने व्हाट डू मीन बे कालि फुजा लोक्षि फुजा दुर्गा फुजा हलि फुजा शिवरात्रि फुजा आरो दि बेसेबां फुजा बोसोर नाङै फुजायानो फुजा पकेटाव फैसा गैयाब्ला बेफोर फुजाखौ मानो फालियो आरो बेफोर फोरबोआथ' बर'फोरनि नङा आरो बे कालियाथ' मोदायसो हिन्दु शास्त्रनि मथैब्ला 33 कौटि मोदायनि थाखाय बोसोराव 33 कौटि फुजा फालिनोसै ओइ सिख्ला जों बेफोरखौ जेबो मिथिया बेगा हर हे र' ना हा मालै नोंथां आलासिसोलै बियो बिब्दि नङाथ' आलासिसो बियो मा जादों आबैसो फैसासोखौथ' बानायसो डनेसन नांगौनो बिसोरनो मा नोंसिनाव डनेसन बिनाय फैसा बेखौ सोयो नामा ओइ सेंग्रा बेयो जोंनिसो बाथ्रा मा नों होनो नामा आं मानो होनो बिदिब्ला नों मोसानि खुगायाव मानो बारसिन फैदों ओइ उरखाव होदोलै बेखौ Hudubra, hudu. Hey, hey, hey. Sonali, video. Aiti, video. Wow, what a great fight it was. Hi, I'm Jasmine Demari. इट्स अके थेंक्स आंनि बानायसो बुंनाया बिनो जेसमिन Oh, नंगौ नामा? Handsome young man. दे बिदिब्ला आं नोंखौ मालाबा सम लानानै मोजाङै लोगो हमनो नाजानोसै. And thank you so much. Bye. बानायसो आं बेखौ दोननानै थोंजों न'आव थांसै औ नोंबो जेरावबो दाहाबसै जागोन दे आबैसो थांदो गाखोदो जेसमिन जागोन थुदो लाबो मादै आं बासिनि नाङा दे फामिया दै हनै लोमथाया सा गांदोंनो थां नों साखौनो जागोन दे मादै फामि आथिखालाव आं साहाखौ माबादि लोङो नों मिथिगौ ना मिथिगौ आदै सिनिनिख्रुइ संख्रिखौसो बांसिन होनांगौ साबास बे बैसोआव बांद्राय गोदै लोङोब्ला डायबिटिस जायो आरो जखानि संख्रि जायोब्ला आयडिन मोनो देहायाव बोलो फैयो दोनहाय लरग' एक्स आर्मियानोसो डाक्टारनि बोसोन होनो फैदों बे बोसोन नङालै जाम्बि मानिनानै सोलिनांगौनिसो खोन्था असमियाव फंसे बाथ्रा दङ जागिखौबा बासिखाबा नोंलाय आंखौ दानो थैजानो लुबैबायना होमबा बिमा नों गावखौनो गोदान मोनबोगोन सानदों सेंग्रा गोरलैया जालायबाय बिनिया नोंनोनो नांगौबा साथामसो गदाय लाबोनानै लाफै साबास माइ डार्लिं सयथि बिमा नोंखौ रागा जोंब्लाथाय राखि बायदि नुयोलै आं थै नोमा थैनाय बायदि नुयो बुं आंनि आइ बायदि नुवालै नोंखौ आंनि आइया सिरिदेबि बायदिसोमोन नों आंनि आइखौ नुदों
गुमैयालाय आब'जों ना बेदर खुरैनि जालायबाय नामाब्रा नोंआनो बैनाय नोंसोर सेंग्रा मानसिया बेफोर बाथ्राखौ खोनासंनो हामा भारायाव थांनानै दिनैनि मानसिया एसेबां सोरां बारांनो न' मोनफैखो औलै गुमै दिनै सासे गोदान पेसेन्जार लोगो मोनदोंमोन गोदान पेसेन्जार माने वाव मा बुंनो गुमै लोगो मोनजेनल'नि एक्सन बेनि उनाव रोमान्स बेनि उनाव कमेडि बेनि उनाव क्लाइमेक्स आरो बेनि उनाव उनावलाय मा जाबावनो आमैसो ट्रेजेडि एन्ड ट्रेजेडि बा बानायसो बा माथो गासिनावबो थुनफावथायनि गुदि गियानानो दंजोबखायो बे न'खरावलाय मानो गैया जानो बैनाय सोरांस्लाब मोनि नोंबो मोना जाबायदि टिभियाव कुमकुम भाग्य कुन्दलि भाग्य सिरियाल आरो सिरियाल सिनेमा आरो सिनेमा ओजोंहाय जोंहा साहा गांदों ना ओंखाम उखैदों हाय लाज गैयै एक्स आर्मियानोसो बेनिखायनो गदाय लाबोनो नागिरदों लाबोबानो जाबाय न'आदै साहाया लोंदो गदाय लाबोनांदों नै नों जेसमिनाय नों दा मा खालामनो सानखो डक्टरेट खालामसै नामा पापा आरो आं मोनसे एनजिअ खुलिनानै ससियेल वर्क खामानि मावनो सानदों मोजाङानो जागोन नाथाय जोंनि बर' समाजाव खामानि मावनाया एसेबां गोरलै नङा नों सानै हयै मोजाङै मावनांगोन फिसा ओके पापा आइल ट्राइ माय बेस्ट जेम्स आं नोंनो मोनसे खौरां हरनोसो फन बुदोंमोन मा खौरां आन्टी आइ जेसमिना फरायनायखौ फोजोबनानै मैयासो बेंगलरनिफ्राय न'आव सफैबाय नंगौ नामा आन्टी जेसमिना खाथियाव दङब्ला होलाय आं एसे रायलायनि र' होनि जेसमिन न जेम्सआ नोंजों रायलायोनो नंगौ नामा हेलो जेम्स हाउ आर यू औ जेसमिन आइ एम फाइन नों माब्ला फैखो आं मैयासो फैदों ओमफ्राय नोंना बिजनेसा मारै सोलिगासिनो आंनि बिजनेसा दासान्दि मोजां नोंसोरनि अरनायाव क'र टाकानि डिल जागासिनो दङ सारप्राइज नों इसिबां थाबैनो करोड़पति जानो हाबाय ना जेम्स आं नोंखौ खाथिनिफ्राय नायनो लुबैदों नों हागौब्ला जेसे हागौ एसे थाबैनो जोंनाव फैनो नाजादोसो जागोन जेसमिन आं बे साननैसोनि गेजेरावनो थांगासिनो दङ सिटियाव फ्लेटफोर लाबाय नामा बेफोरखौ आं दानो सानथ'वाखै आरो सोर थानो लानो नों थाफैनो नामा आं सिटियाव थाया आं सिटिनिफ्राय फैफिनबायसो बिदिब्ला नों बबाव थागोन आं गामियावनो थागोन गोरिब गुन्द्रानि गेजेराव आं सिटिनि साउन्ड पलिउसन आरो आर्टिफिशियेल एनभायरनमेन्टखौ मोजां मोना आं गामिनि नेचारेल आरो पिसफुल एनभायरनमेन्टखौसो मोजां मोनो नंगौ नामा औ दे आं दोनथ'नोसै दे नों हायोब्ला थाबैनो फैदो जोंनाव अके जेसमिन बाय बाय जेम्स हेलो हेलो होत सिख्लासो माथो इज इट नाम्बार अफ कास्टमार केयार Yes, sir. You're absolutely right. I'm your customer. योर कास्टमार व्हाट्स योर कास्टमार Hello, mister. सिख्लायानो फन बुग्रो एबा सेंग्रायानो फन बुग्रो अब्लाबोथ' दायनिगिरिया सेंग्रायानो जाखायोना Am I right? अ नोंसो नों आंनि नाम्बारखौ बहा मोननाय नोंनि आमायसो माने आंनि बिहावसोनिफ्राय मा बुंदों नोङो बियो नोंनि बोरै बिउस जानो हाखो हेद जाम्बा जागोन आरो लासैनो आं नोंखौ उनाव लोगो हमगोन दे डार्लिं नोंजों आंहा खामानि दङ नाङा नाङा आंखौ लोगो दाहम